खुलुमबाय लोगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो जायफोरा गोदान चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आङो दायो बेलासि समनि दाउनो आदार होनो थाखाय आङो फार्माव फैदों लोगोफोर गोबां दाउआनो दायो बिदैखौबो दैगाबाय आं नोंथांमोननो बिदै दैदों नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैदोंमोन दायो बिदैया दैगाबाय आरो दा बे बिदिनो 10 दिन 12 दिन एबा सप्तानैसो थानानै बिदैखौ दैफिनजोबसिगोन आरो माखासेया दैफिनबायबो लोगोफोर दायो इभिनिं टाइमनि एबा बेलासि टाइमनि आं नोंथांमोननि गेजेराव आदार होनायखौ आं भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं दिनै दाउनो मा आदार होगोन आरो आदारखौ माबोरै मा सिस्टेम खालामनानै होगोन आङो बेखौ नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोनाबो जायफोरनियाव फार्म दं जायफोरनि न'आवहाय दाउनि फार्म फिसा स्मल फार्मफोर दङ नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै आदारखौ गोबां खालामनो हागोन बेबायदिनो नोङो 20 केजिखौ नोङो सप्तासे 100टा दाउआव बा 150टा दाउआव नोङो सप्तासे बिदिनो 8 दिन 9 दिनसो नोङो बे आदारखौ नोङो 20 केजिजोंनो नोङो मेनेज खालामनो हागोन लोगोफोर बेनिखायनो आं नोंथांमोननोबो हेल्पफुल जागोन होननानै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो दायो आं नोंथांनो दिन्थिनि लोगोफोर नायलांदो लोगोफोर दायो आङो नै नोंथांनो दिन्थिनोसै दायो आङो आदारखौ नै बेबायदिनो खालामनानै लाबाय बियो मा बुस्थु नोंथांमोना सोंहरनो हागौ बेनिखायनो आं नोंथांनो दिनै खोन्थागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामबानो जाबाय बियो माइ लोगोफोर बे माइखौ आङो दैयाव बेबायदिनो साननैसो सानथामसो सोमखांनायनि उनाव आङो बस्थायाव सोनानै दोनो एबा जे बेरा होग्रा नेट नैबेबायदि नेटआव लोगोफोर बेबायदि नेटआवहाय आङो खानानै दोनो दैखौ फोराननानै गाजा रज'होनानै आङो बेबायदिनो दाउनो जाहोयो लोगोफोर दाउफोराबो बेबायदिनो हेल्पफुल भिटामिन गोथां बुस्थु मोनजानानै दाउनि कालार एबा दाउफ्राबो हेल्दियैनो थायो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै होबानो जाबाय आङो दायो दाउनो आदारखौ होनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो दायो आङो थिग बेबायदिनो दाउनो आदारखौ होनोसै लोगोफोर नायलांदो आङो नोंथांनो होनानै दिन्थिगोन दिनै नै लोगोफोर दाउआ माबायदि जागोन थिग बेबायदिनो नोंथांमोनाबो जाय जायना फार्म दं बेबायदि खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर नै दाउआ जोबोर मोजां जायो बेबायदिनो गोथां जे रोदा बेफोरखौ मोननानै जोबोद मोजाङैनो जायो दायो आं मोनसे जायगा खालामबावनि आं आदार होनो थाखाय लोगोफोर आङो दायो लानानै फैबाय लोगोफोर आङो बिसोरनो दायो होखांबाय आदारखौ जाखांब्लाबो बिसोरो आरोबाव दायो आदार जानो थाखाय बेयाव जमा जाफैबावदों सेल खालामनाय जाथ'वाखै लोगोफोर नै बेबायदिनो खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर जायफोरनियाव फार्म दङ दाउ फार्म बेबायदिनो बिसोरो बेखौ जाजोबगोन आरोना गासैखौबो दायो आङो आदारखौ होखांबाय आङो दाउनो दैफोरखौ होनोसै लोगोफोर बेलासिनि मोनानि थाखाय आङो बेखौ होबाय गाबोन फुं नङाबा बिसोरो मोनजानाय नंला आरो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैबाय आरो जायफोरनियाव दाउ फार्म दङ लकेल फार्म बा जायखिजाया JST सनालि
बेबायदिनो फार्मफोर दङब्ला नोंथांमोना माइखौ बायनानै नोंथांमोना दैयाव सोमनानै बेबायदि गाजा बेरहोनानै दाउनो आदारखौ होनो हागोन। अब्ला नोंनि आदाराबो गोबां एरगोन आरो दाउआबो गोबां हेल्दि थागोन आरोना लोगोफोर। बेखौनो आं दिनै नोंथांमोननो खोन्थाहरबाय, नोंथांमोननो फोरमायबाय। दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। दायो आङो दाउनो बेलासि समनि दैखौ होनोसै, नाथाय आं नोंथांमोननि भिडिअखौ लाबोला लोगोफोर। दै होनायखौ आङो दायो नोंथांमोननो आदार होनायखौ आं नोंथांमोननो भिडिअ लानानै एबा नोंसोरनो देखायबाय भिडिअखौ। बेनिखायनो नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामनानै होबानो जाबाय। माइफोरखौ बायोब्ला खरसायाबो बुहुद खम गोग्लैयो लोगोफोर। दाना बायोब्ला नोङो कमार्शियेल दाना बायोब्ला अब्ला नोङो गोबां रां नांगौ। आरो नों न'आवनो बेबायदिनो नोङो गामि एरियायाव मोननाय दानाफोरखौ एबा गामि एरियायाव मोननाय आदारफोरखौ नोङो दाउनो होयोब्ला, नोङो दाउफोरनो बानायनानै होयोब्ला नोंथांनि खरसायाबो खम थांगोन। बेखौनो आङो दिनै नोंथांनो दिन्थिबाय। माइखौबो नोंथाङा मनाव बेबायदिनो 800, बहाबा 850, बहाबा 900, बहाबा 850नि मोनो मनाव। बेखौनो नोंथांमोना बायनानै बेबायदि होनो हागोन लोगोफोर। आरो बिदै दैनाय दाउ दङब्ला बिदै दैनाय दाउनो माइखौ होयोब्ला बुहुद साबसिन जागोन आरो। बेनिखायनो आं नोंथांनो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय। नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ हेल्पफुल जाबाय होननानै आं नोंथांमोनखौ सानबाय लोगोफोर। जायफोरनियाव दाउ फार्म दङ नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। थेंक इउ, गोजोन्थों।